Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायलांबाय सनाफोर फैदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे चेनेलाव गोदानै फैनायबा सनाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो भिडिअखौ बयबो जोबजासे नायनानै होबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनथारदोंबा लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय थुदु बिदिबा दिनैनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे नेगासिनो सनाफोर गारि फैथ'वाखै दाबो गारि नेगासिनो दं आङो थांनो एफा गोबाव आलासि जाफैबायना गोसोआ थांनो बालायलायदों थांनोसै दिनै आं थांथायथारनोसै गारिया फैथ'वाखै 7थायावसो फैयोना गारियाबो हाबाब गैलाहाय सयथिबो न'आनो बिमा सोंथेजोब्बाय 15 दिन गाहाम आलासि जाहैनाय माखौ फोसाबथ'नो जाबाय नै फटाफट सुस्रांला फैजोब्बाय आं सनाफोर न'आ लेथ्रा जाना थाबायमोन ना फाइनालि आं न'आव सफैबाय लोगोफोर न' बांफोरखौबो आं फोसाबस्रांजोब्बाय दिनै बिराद खामानि नै दायो मेंनानै साहा जानबाय आङो दायो बासन बर्तनफ्राबो नै सुफुंजोब्बाय लोगोफोर दायो सासे आब' फैनानै सुफाना फैबाय आंजों खामानियानो खामानिथार नै जमा जमि ज' ज' आजाय जानानै थाजोब्बाय फैग्रा आरो खामानियाबो नै जै फैबाय एबासिनो न' बां सिबस्रांफैबाय आङो सुस्रांफैबाय बुस्रिस्रांफैबाय बेमा बेमि बहा दा भिडिअ लाबावनो मोनखो संग्रा मानसि गैयाना लोगोफोर ओमफ्राय नै दायो आङो दुगैस्रां लोबस्रां नोंसोरनो एसे मोखां देखायहरबाय आरो सनाफोर आङो 7थानि गारिजों फैदोंना 7थानि गारिजों फैनानै आं गेटगाबारियावहाय आं 8:30 जायाखै खोमा ने मामि 8था एसे बारदोंदां 8:15 ना 20 बिदि जादोंमोन नामाथाय बावबाय आं 8:15 जादों खोमा ओमफ्राय नै रुमसिम फैगौ मानि बै गेटगाबारिनिफ्राय रुमसिम फैगौ मानि जेनेबा आधा घन्टाखौनो लाबाय आं फिलफिलिजों फैनो नालाय ओमफ्राय जिखुनु जाया 9थाखौनो होनांसिगोन आं सफैनायखौ रुमसिमाव फैबायबो नै न' बां सिबस्रांबाय सुस्रांबाय खामानिया मालाय एसेल' आदा सुनांगौ जमबाय खाजोबलायबाय लोगोफोर गाबोननिफ्राय आरो डिउटि खासै बेनोखासै फिसाजोखौ लांनाय लाबोनाय जाहोनाय रोगानायानोसै आरो जोंना खामानिया दिनै जाखिनि मावनो हायो मावनोसै लोगोफोर आं दिनै सि जोमखौ आं दिनै सुवा दिनै टटेलि आं दिनै सुवा दिनै बिराद मेंबोखाबाय आं बाखि जानायनि मावनोसै दिनै दायो आं साहा जानगासिनो साहा लोंना लागासिनो लोगोफोर गारियावथ' आङो जेने थेने गसंनानै फैबाय लोगोफोर मानो होनबा मानसिबो बिराद भिरमोन आङो भिडिअ लासां गारियावहाय एसे आख' फिख'बो नालाय लोगोफोर आङो मोनसे खोथाखौ मोजां मोनदों आदाया जे अननानै नाम्बार होदों थांलाय फैलायनि थाखाय बुकिं खालामनो थाखाय सुबिदा मोनबाय आरो एबारनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय आंखौ अननानै साबस्क्राइब खालामना हरनायनि थाखाय बांसिन गोजोननाय थाबाय आरो आदानिसिम नै आङो दायो ओंख्रि संनो लाहार फाहार जाबाय दाउ बयलारखौ एवना लाग्रोदिनि आङो लोगोफोर अनला ओंख्रि संनो नागिरदों आङो दिनै बयलार एवगासिनो आं लोगोफोर अनलाजों संनो दायो अनलाजों संसै टमेट' एसे होनोसै दाउ बयलार ओमफ्राय दिनै बिदिनो जानोसै लोगोफोर आं दिनै एसे बुरजा संबाय थाला मेंबायबो बे मोनसेल' संगोन आं न' बांबो फोसाबाय बुस्रिबाय सुबायबो खामानिया जोबथा नै माल माथाखौ आरोबा आब' सुनानै होफैदों आरो आं दिनै बे मोनसेल' संगोन ओंख्रिखौ टमेट'खौबो होसननानै एवगासिनो आं लोगोफोर दाउ बेदरजोंहाय एसे टमेट' गेब्ले खालामहोग्रोनोसै एवनोसै बेनि उनाव दै होनोसै अनला होसनसै लोगोफोर ओंख्रियाबो नै लोगोफोर गोदौगासिनो दायो दसे गोदौबावसै ओमफ्राय खांना लानोसै सनाफोर आं नै माबाखौ हरखाबाय मा होनो बेखौ गंगार दुन्दियाखौबो हरखाबाय आं गंगार दुन्दिया होबाय टमेट'जों दाउ टमेट' होनानै संबाय आं जानोसै लोगोफोर आं भिडिअखौ फार्स्टनिफ्रायनो देखायजोबासै खावसे खावब्ला देखायबाय आं सनाफोर ओंखामाबो नै खुरबाय आं लोगोफोर दायो जानो अनला ओंख्रिबो लाबाय नै आब'मोननि बे थास' ओंख्रिबो लाबाय नै आसारबो लाबावबायसो जानोसै आं सनाफोर दायो आंनालाय आरो होख्लायनायखौल' बुजिखायो जानाया जानो जिरायलायबाय लोगोफोर जाखावना होनोसैलाय मिथिया मानसिया जायखि जायखि बेरफुलां जिलां मिथिया मोनजानायखौल' जानायखौल' मिथिया आं मिथिबाय थाया बोरै थाखो नालाय आरो माथोबाव मानि साइज नांबाय थागौ जायखि बेरफु जायखि जिखाव आं मिथिया लोगोफोर जानांगौ अ साइजबाबो गारनो हाखाला साइजबाबो लानो हाखाला ना मारै जायखि जेरैखि जालाया गोथावाखै सोरबा एसेल' जानानै थाबायबायनो हायो ओंख्रिया बिदि गोथाव जाखादोंहाय सले संहोखागौ ओंख्रिखौ
दायो जाखां लोंखां दसे रेस्ट लाथ'नोसै आं लोगोफोर आं भिडिअखौ होमबा दिनै एसेयावनो दोनथ'नोसै सनाफोर बयबो जोबोद सिनायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ